खुलुमबाय बडलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनास्रि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम आयेन आफादनि जर'खा जथुम 10 मिनिट समनि थाखाय दोनथ'नो गोनां जादों। एमएलए शशिकान्त दासआ कंग्रेस नागारालासे बीजेपीआव हाबबाय। डक्टर बाबू बर'नो डक्टर एपीजे आब्दुल कालाम नेशनेल एवार्ड 2021। कंग्रेसनिफ्राय होखारजानाय एमएलए शेरमान आलिया AIUDFआव हाबफिनसिगोन। उन्दुलांफुनाय समावनो 8 दाननि खुदियाया खामथार जादों। नलबारिनि सुरादि बागमुरा गामियाव सुबुंथिनि आंखाल, गोथै गायनो गामियाव रावबो फैयाखै। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनैनिफ्राय सानबानि हाबाफारिजों जागायबाय आसाम आयेन आफादनि जर'खा जथुमा। जर'खा जथुमनि गिबि सानावनो गुरुकति एपिक्सन हा केलेंकारि जाथायखौ लानानै सदनाव दुंहाव थासारि सोमजिदों। शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ गुरुकति एपिक्सन आरो गिबि मन्थ्रिनि नखरनि हेंथायै हानि केलेंकारि एबा आयेन बेरेखायै हा दखल खालामनाय अजद सिखांनायनि सायाव सोंथि सोंनायनि उनावनो सदनाव दुंहाव थासारि सोमजियो। बिनि उनाव हानि केलेंकारि जाथायखौ लानानै खुंथाय गोहो आरो हेंथा दोलोनि गेजेराव गोख्रों दान्थे बिदान्थे जायो। ओरैहाय अखिल गगैनि सोंथिखौ मदद होफादेरना हेंथा दोलो कंग्रेसआबो रायखांदेरो, जायनि जुनै सदननि थासारिया दुंहावसिन जायो आरो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया सोलिगासिनो थानाय आयेन आफादनि जर'खा सावराय जथुमाखौ 10 मिनिटनि थाखाय दोनथ'नो गोनां जायो। मख'नो गोनांदि सानबानि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायदों आसाम आयेन आफादनि जर'खा जथुमा। कंग्रेसनि थाखाय आरोबाव गेदेर खहा। आरोबाव गुबुन सासे कंग्रेस एमएलएआ बीजेपीआव दोलो नागारलांबा बीजेपी मदद होनो ओंखारबाय। रहानि कंग्रेस एमएलए शशिकान्त दासआ आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जर'खा जथुमनि गिबि सानावनो बेयो रोखा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम आयेन आफादनि जर'खा जथुमनि गिबि सानखालि एबा दिनै कंग्रेस एमएलए शशिकान्त दासआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजोआरि बीजेपीनि आफादगिरि भबेश कलितानि आथिं हमनानै बीजेपीखौ मदद होबाय आरो सोरखारजों लोगोसे थांगोन होननानै बुंदों। शशिकान्त दासनि बे बिथांखिखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे भबेश कलिताया बरायदों। बेजों लोगोसेनो दिनैनि जथुमाव खुंथाय गोहोआव थानाय हानजाजों लोगोसे जिरायफादों शशिकान्त दासआ। बेनि बागै गिबि मन्थ्रिया बुंदों दि हेंथा दोलोनि एमएलएफ्रा मोननै बाहागोआव बीजेपीआव हाबफैगोन। गिबियाव दोलो नागारना बीजेपीआव हाबदोंमोन, बे खेबाव सोरखारजों लोगोसे थाफागोन आरो बेबायदिनो फैबाय थागोन। ओरैहाय शशिकान्त दासआ बीजेपीनि आथिं हमनायखौ टिभि नायनानैसो मिथिनो हादों होननानै बुंदों हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकियाया। मख'नो गोनांदि शशिकान्त दासखौ सिगिसग' खालामनानैसो बीजेपीआव लांदों। सासे शशिकान्त दासआ थांब्लाबो कंग्रेसआ जोबनानै थाङा। बीजेपीआ अरायबो सिगिसग' खालामो, माब्लाबा हुमखि होयो आरो माब्लाबा लफायो होननानैबो देबब्रत सैकियाया बीजेपीखौ गोख्रों रावजों सावरायना बुंदों। भारत सरकारारि फुड साप्लाइ कर्परेसननि सोद्रोमा लाइमोन समाज सिबियारि डक्टर बाबू बर'नो 2021 मायथाइनि डक्टर एपीजे आब्दुल कालाम हादोरारि बान्था। सामाता साहित्य एकाडेमिया डक्टर बाबू बर'नो डक्टर एपीजे आब्दुल कालाम नेशनेल एवार्ड 2021 बान्थाखौ होदों। रबिबारखालि राजस्थाननि जयपुराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सामाता साहित्य एकाडेमिया डक्टर बाबू बर'नो डक्टर एपीजे आब्दुल कालाम नेशनेल एवार्ड 2021 बान्थाखौ गथायो। मिथिनो हानाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि पवन बर'नि फिसाज्ला आरो भारत सरकारनि फुड साप्लाइ कर्परेसननि सोद्रोमा डक्टर बाबू बर'आ थांनाय कर'ना भाइरासनि लकडाउननि समाव गोब्राब जेंनाजों भुगिनांनाय राहा गैजायै सुबुंफोर, जर'खायै नोरजिया आरो बेंगुरा सुबुं, मन्दिर आरो थानसालिनि बिबायारि गासैबो सुबुंफोरखौनो हारि धोरोम बोरोन बासियालासे अनसुंथाइ होबोनायजों लोगोसे अलखद समाव दुखुथिया सुबुंफोरनि खाथियाव गसंबोदों। बेनि अनगायैबो समाजनि माखासे खामानि मावबोनायफोरखौ नोजोर होनानै सामाता साहित्य एकाडेमिया डक्टर बाबू बर'नो 2021 मायथाइनि डक्टर एपीजे आब्दुल कालाम हादोरारि बान्थाखौ गथायो।
कंग्रेसनिफ्राय होखारजानाय बागबरनि एमएलए शेरमान आली आहमेदा AIUDF आव हाबसिगोन। बबेखानि शेरमान आलीआ बावैनो एबा दिनैनिफ्राय जागायनाय आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जर'खा जथुमनि उनावनो AIUDF आव हाबनो हागौ। AIUDF नि दैदेनगिरिफ्रा बरपेटा जिल्लानि आरबद भवनाव दुंब्रुदै बरायदों। एमएलए शेरमान आलीखौ AIUDF नि दैदेनगिरिफ्रा शेरमान आलीखौ बरायनायनि सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनावनो शेरमान आलीआ AIUDF आव हाबहैसिगोनना रोखा जादों। बेखौ लाना आसामनि राजखान्थियाव सावरायनाया सोलिगासिनो दं। AIUDF दोलोनि सुलुं बादियै फैगौ 24 दिसेम्बर खालि आसामाव फैगोन। दोलोनि गाहाय दैदेनगिरि आरो धुबुरीनि MP मौलाना बदरुद्दीन आजमाला। बिनि उनावनो शेरमान आलीआ AIUDF आव हाबनायनि हाबाफारिया जागायगोन। मिथिनो हानाय बादिब्ला शेरमान आली आहमेदा एमएलए मासिखौ नागारना AIUDF निफ्राय बागबर बियाबनि उफेरा बिसायख'थियाव बाहागो लाफिनगोन। मख'नो गोनांदि आसाम आन्दलननि मुंख्लंफोरखौ लाजिफोनांनायनि दायाव जोबथेसालियाव थानांनायनि उनावनो बागबरनि कंग्रेस एमएलए शेरमान आली आहमेदखौ कंग्रेसआ दोलोनिफ्राय होखारदोंमोन। उन्दुलांफुनाय समावनो 8 दाननि खुदिया अरजों खामथारजादों। बे बिखा खामनाय जाथाया जादों हजाय जिल्लानि काकी टंगिया गामियाव। काकी टंगिया गामिनि हासेन आहमेद मुंनि सुबुंनि न'आव हरखाब अर खामनाय जाथाया 8 दाननि खुदिया गोथाङैनो खामथारजादों। उन्दुलांफुनाय समाव गोथाङैनो खामथारजानाय 8 दाननि खुदियाखौ तासमिना काटुन होननानै सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला केरालायाव खामानि मावहैग्रा हासेन आहमेदनि बिसि नाजमिना बेगमा फिसाजोखौ फुथुनानै खाथिनि गलायाव थांनाय समावनो बे अर खामनाय जाथाया जादों। बबेखानि अर खामनाय समाव न'आव 3 खुदियाफोर दंमोन, नाथाय 2 खुदियाया एसेयावनो गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। मख'नो गोनांदि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बे दुखुनांथाव अर खामनाय जाथायनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। नलबारि जिल्लानि सुरादि बागमुरा गामियाव जोबोर सोमोनांथाव जाथाय जानानै थांदों। सुरादि बागमुरा गामियाव सनिबारखालि 48 बोसोर बैसोनि सुरेन मुसाहारिया रुंसारि जानानै थाङो। नाथाय सोमोनांथाव बाथ्रादि सुरेन मुसाहारिया 10 बोसोर सिगाङाव गामिनि समाजनिफ्राय बैकट एबा एरख'जादोंमोन होननानै बिनि थैनाय गोथै देहाखौ बोगारनो थानाय गामिनि रावबो सुबुङा फैयाखै। इनिखि गावजों आलादा जानाय गावनिनो असे फिसाज्लायाबो समाजखौ गिनानै बिफा सुरेन मुसाहारिनि गोथै देहाखौ बोगारनो फैयाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो सुरेन मुसाहारिनि गोथै देहाखौ गामिनि गोथैसालियावबो फबनो एबा सावनो गामिनि रायजो राजाया हेंथा होदोंमोन। उनथाराव राहा गैयैनि गोथैनि बियानैया गंसे थेला गारियाव दैखांनानै गुबुन गामिनि गोथैसालियाव जायगानिनो खौरांगिरिजों लोगोसे गरिया मरिया संघनि लेङाइ आफादगिरि अमल बैत्यनि हेफाजाबाव बिमाय सुरेन मुसाहारिनि गोथै देहाखौ सावहैनांदों। आथिखालाव सुबुंथिनि नोजोरजों बै गामिनि रायजो राजाया गामिनि समाजनिफ्राय एरख'जादोंमोनब्लाबो खमसे खम गोथै देहाखौ बेबायदि आवसारि खालामनो नाङामोन होननानै गोबाङानो सावरायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।